सर्टकाट मोनहैगोनानै बेलेग मोनसे लामाजों फैबाय हा लामाजों खिन्थु जों बबेबा खासिबारिथिं मोनफैबाय आरोना खिन्थु जायगाया मोजां हाब्रु दङ जेनथेन जेनथेन बारलांबाय जों बेजों वाव हाजोजों बुंजाया हले जोबोद समायनाखा जायगाया मानसियाथ' नायजाखाया बुग्लबजोब्बाय मावा दाङा उन्दु जायो नालाय बेरायनायल' गाइस भिउ नायलांबाय थादो नोंथांमोना
माजबाटावनो मोनफैबाय मोनाबायबो खोमसि जाबाय गासै दखानफ्राबो बन्द लकडाउननि खोथा गासैबो मिथिखायो बांद्राय मोनाजासिम थाया बेनिखायनो जोंबो मोनफैनायजों ग्रोब जाबाय दसे उनाव आं भिडिअखौ फोजोबनोसै आं थाग्रा जायगासिम मोनफैबाय गाइस दायो भिडिअखौ आं फोजोबनोसै गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै बयबो सापर्ट खालाम नायलां लाभ इउ गाइस बाय